खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 आघोन 1433 मायथाइ एबा 24 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। संसारारि गोजोननायनि राहाया बांगोन आरो नोंथांनि नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनाय जानो हागौ। न'आव सासे गोदान आलासि सौफैनाया मोनसे रंजाथाव आबहावा सोरजिगोन। नाथाय नोंथाङा नोंथांनि गोसोआव गाज्रि साननाय लाबोनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांनो खामानिनि सोमोन्दै बोसोन होनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय गोहोम गोनां जागोन। नोंथाङा सासे बाहागिनो होनाय समायखिराखौ आबुं खालामनांगोन। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। जुदि बबेबा खामानिखौ लानानै जेंना जादोंब्ला बेबो सुस्रांजागोन। खामानिनि जायगायाव नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन आरो बै लाइमोनफोर जाय साख्रि नागिरनानै गिदिंलांगासिनो दं, बिसोर माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ। नोंथाङा हाखु-दाखु आरो आबेगजों जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा माखासे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिफाया बुंनाय माबा मोनसे गाज्रि बाथ्रा मोननो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय फोथायनायजों बुंफबनाय सान। दिनै नोंथाङा मोनसे जुनिया अनथोब मोननो हागौ। जुदि नोंथाङा खाफालनि थाखाय माबाफोर खामानि गालांदोंब्ला नोंथाङा बेयाव साबसिन फिथायबो नुनो मोनगोन। नोंथांनि खुदियाया फरायनायाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन, जायनि थाखाय नोंथांनि गोसो होनांगौनि गोनांथि जागोन। नोंथाङा गोबाव समनि उनाव सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मुखुब सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा राङारि आयदाफोराव आबुं गोसो होनांगोन। जुदि नखरारि आयदाफोराव माबाफोर गोरोबलायै जादोंब्ला बेबो सुस्रांजागोन। नोंथांनि साखाथिनि सोरजोंबा रायज्लायनाय समाव जोबोद सांग्रां जा, नङाब्ला बिसोरो नोंथांखौ थगायनो हागौ। स्टक मार्केटआव रां थिसननाया नोंनि थाखाय मोजां जागोन। माखासे खामानिनि सोमोन्दै नोंथाङा गोबां दावराव-दावसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि थाखाय मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गेजेर थाखोनि फिथाइ गोनां जानो हागौ। नोंथाङा जाय हाबा मावगोन बेयाव नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि गोसो गोनां आखुनि थाखाय नोंथाङा नोंथांनि खामानिफोराव आबुं गोसो होगोन। जुदि जायखिजाया सम्पथिनि बाथ्राखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो नांलाय-खमलाय जाबोगासिनो दं, अब्ला बेबो सुस्रांजानो हागौ। फालांगियाव नोंथाङा नोंथांनि खामानियाव आबुङै गोसो होनांगोन। नों गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगोन। कन्या राशि। रांखान्थियारि नोजोरजों दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो हागौ। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मोनफिननो हागौ। नोंथांनि बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय नखरनि सोद्रोमाजों जायखिजाया नांलायनायफोराबो सुस्रांजागोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोलाव ड्राइभ खालामनो थांनो हागोन। फालांगियाव सोरजोंबा बाहागोदारी खालामनाय समाव जोबोद सांग्रां जा, मानोना थगायजानायनि जाथावना दं। नोंथाङा नखरारि जेंनाफोरनिफ्राय गोबां सुखु मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। नोंथाङा नोंथांनि हुदाफोराव सोलायनाय लाबोनांगोन। नोंथांनि थाखाय मोनसे गोदान लोगो नुजानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंनि सोरगिदिं थानाय आबहावाया गोजोनथाव जागोन। गावनि खामानिनि थाखाय गुबुननि सायाव सोनारनो नाङा। नोंथांनि दावगानायनि लामायाव थानाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया सम्पथि बायनो लुबैयो, अब्ला नोंथाङा बेनि थाखाय दाहार लानांनो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय नोंथांनि रुटिनखौ साबसिन खालामनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव आबुङै गोसो होनांगोन। नोंथाङा सोरबा रोंग'थि गोनां सुबुंखौ लोगो मोनगोन।
जुदि नोंथाङा सोरनोबा समायखिरा लादोंमोन, अब्ला नोंथाङा बेनि बागै मोजाङै साननांगोन। फालांगियाव थाग्राफोरा मोनसे गिदिर अर्डारजों जोबोद खुसि जागोन। जुदि नोंथाङा खामानिनि सोमोन्दै सासे लोगोनाव हेफाजाब बियो, अब्ला नोंथाङा गोरलैयैनो बेखौ मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान सम्पथि बायनो सानथांखि बानायनो हायो। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय बिबानगोनां खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा अलसियाखौ नागारनांगोन आरो सिगांथिं आवगायलांनांगोन। नोंथाङा माखासे गोदान कन्टेक्टफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनायनि थाखाय न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा नाङै खरसाफोरखौ लाखिनांगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि फोथायनाया गोख्रों थागोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानथांखि लानो हागौ। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोब्राब खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ आबुं खालामनांगोन आरो जुदि नोंथाङा नोंथांनि खामानियाव माबाफोर गोरोन्थि खालामो, अब्ला नोंथाङा थाबैनो नोंथांनि बसनाव निमाहा बिनांगौ। अननाय आरो हेफाजाबनि गोसोआ नोंथांनि गोसोआव थागोन। सासे बाहागिनि सावस्रिया गाहायाव फैनायनि जाहोनाव नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। न'आव नखरनि सोद्रोमाफोरनि गोजोननावबो हेंथा सोमजिगोन। नोंथाङा नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरनि बाथ्राफोराव मोजाङै गोसो होनांगोन। कुम्भ राशि। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि सानथांखिफ्रा फिथाय होगोन, नाथाय सोरबा सिनायमोनै सुबुंनि बाथ्राफोरजों गोहोम खोख्लैनो नाङा। नखरनि सासे सोद्रोमानि जुलिनि थांखिखौ गनायथि होनायजों आबहावाया गोजोनथाव जागोन। जुदि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव माबाफोर बेले-बेजे जादों, अब्ला बेखौबो सुस्रांनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि हाबाफारिफोराव मोजाङै नोजोर होनांगोन, नङाब्ला बिसोरो गोरोन्थि लामायाव थांनो हागौ। मीन राशि। मीन राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। बिसोरो गावसोरनि खामानिनि सोमोन्दै माखासे मोजां खौरां खोनानो हागौ आरो नोंथांनि फारसे बेरेखाफोराबो नोंथांखौ गोरलैयै फेजेननो हागोन। नोंथांनि खामानिनि गोख्रैथिया गोख्रै जागोन, जाय नोंथांनि लोगोफोरखौबो खुसि खालामगोन। नोंथाङा सावस्रिनि सोमोन्दै जायखिजाया सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो नोंथांनि बिबुंथिनि गुरै आखुआ नोंथांखौ मान आरो मान होगोन। नोंथांनि दावगानायनि थाखाय गोदान लामाफोरा गेवगोन। रांखान्थिनि सोमोन्दै नोंथाङा माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।